आदा खुलुमबाय नमस्कार नमस्कार खुलुमबाय बहायनिबा निं जायगाया नতুन बस्तियानो ना ना निं बहायनि हा बहायनि निं आं पानबारिनि पानबारि बिजनि पानबारिनि बिजनि पानबारिनि निंजिं कयजन मानसि हामबाय आंनाव ओरैनोथ' साथाम साब्रैयानो जाबाय नंगौ साब्रै जाबाय मा मा बेमार दङमोन ओरैनो अन्थाइनि ओमफ्राय हार्ट एटेकनि आदसा बिदिनो आरो बेयाव बायदिसिना मुलि मोनगोन नामा होननानै सोरबा बहुदथा सोंगासिनो दं गथ' मोननाय गथ' मोनैनि बे आदैनि मा दङमोन हा बे आदैनि मा दङमोन बेमारा इना हार्ट एटेक ना दा हां थोनो मोननाय दाथ' आरामाव मोनबाय ना आराम मोनबाय आराम मोनबाय पानबारि बिजनिनि ना नों नोंथ' मेरला मानसि लाबोबाय दे माने आं एसे रिभिउ लाबाय आरोखि नोंनिफ्राय मानसिफोर माबादि मोनदों आं एसे देखायबाय रायजोफोर बे आदाया मेरला मानसि लाबोबाय आंनाव आं सुब्रत नन्दि आयुर्वेदिकनिफ्राय थ' मेरला मानसि हामगासिनो दं नोंसोरबो जिखुनु प्रब्लेम दङबा आंजों कन्टेक्ट खालामनो हागोन बे भिडिअ आं एसके ब्लगाव हरगोन आरोखि दे थेंक इउ आदा